बे गामिया आइ मावपार गामि। खालि सान्दुं बे गामियाव थानायाव अखा गैदैयाव सालथेनायाव थांदोंमोन बे बोराय बुरै जायगानि बेरायनो। बारि बागानफ्रा सान्दुंफोरजों रानज्रबजोबदोंमोन। जायगानिफ्राय गुबुन दाबसेयाव लुखांफैनायनि जायगा बे एखेबारे बाला गोजा गोरानथार सान्दुं खालि सान्दुंल' दुंनायाव बे गामिनि बारि बागानफ्रा एखेबारे रानज्रबजोब्बायमोन। नायदो नै गय गायनायफ्रा रानबायमोन दासो अखा हानानै एसे हां मोनहांदों। बेनो नै सालथेनायाव हाबनाय लामाया बे लामानिफ्राय हाबबाय बेवहाय नै सालथे सासेनि फिसाज्ला दुगैनानै लान्थि लान्थि फैदों। गोजांग्रा दुगैदों। जेबियारनि फिसाज्ला बियो लान्थिया बे गामिनि। बेनिफ्राय बे न'आ सालथे ब्रेनेलनि। ओमफ्राय बेनि बारि बागानखौ ओरैनो नायनो थाथों होननानै आं भिडिअ खालामदों। बेवाइफ्रा आराम रायज्लायदों हनै। आं बै सियार लांदाङाव जिरायदोंमोन। ओमफ्राय दानिया दाबसे जायगायाव थांसै नै बिखुनजोफोरनि माबानायाव बेवाइनाव बे सालथे सासेनि गय बागान बेबो रानज्रबजोब्बायमोन। बेयो किसननि बागानमोन। बे बिखुनजोफोरनि बेवाइनि बागान जाहैबाय। बेबो रानजोब्बायमोन बागाना सान्दुंजोंनो। बेनिफ्राय नै बिब' बिनानाव बिबोनां बियानै फैगासिनो बेवहायनो बिहावफोरनाव। बिसोरबो जोंजों लोगोसे बेरायनो फैदों। न'आ बेनो नै बिहावफोर सासेनिया आंनि बिखुनजो असेनि बिनानावनि न'खर। बिबोनांफ्रा जोंखौ नुनानै हालाय हाफाय जादों खामानि मावनो सिथ्ला सिबनो। नै बेनो बिहावा बिखुनजोफोरनि बेवाइ जायो। बे पाकघर न' नै थाग्रा न'फ्राथ' मोजाङानो। बागानफ्रा रानजोब्बायमोन। नै बेनो बिबोनाङा बे न'खरनिनो सासे बिबोनां। खामानि मावदों थांलाय फैलाय दाउखि हरलाबदों सिथ्ला सिबखांबाय। जोंखौ आदर खालामनायावनो बेबादि खालामदों। सुख दुख रायज्लायदों बिहावफ्रा बिहामजो जानायजों। बिखुनजोफ्रा फैगौ। फोथार बारियाव थांदोंमोन बिखुनजोफ्रा जोंनिया हब्ला हनै ओंखारबोबाय। फोथार बारियाव थांदोंमोन मोसौ ना बोरमा खास्लायहैदों होनदों। बेनिफ्राय दा बियादैखौ आरो जोंखौ नुनानै बिराद खुसि मोनदों बेसोरा। न'नि मानसि थांजाब्ला बिराद खुसि। खारहां खारहां खास्लो खास्लो मिनिस्लु खुसिजोंनो मावै दाङै जाहैयो। बिराद गोसोफ्रा एखेबारे साफा जोंना बिखुनजोफ्रा। थांलाय फैलायल' जाखायो ओरैबादि। थाङियाबो गोबावथारसैमोन नालाय बे गामियाव थाङो नाथाय बिसिनाव नुजाहैनायानो जायामोन। बे खेबाव हले एखेबारे सम लानानै थांथारदों। गय लानानै फैनोसै बियो नै बिलाइ नै गय होफैबाय जानो। फिसाजोआ गयखौसो होफैग्रोदों साहा होग्रोनानै होननानै बुंदोंमोन। आलासि नाजावनाय जाहैबाय। माजों जाहोगोन माजों लोंहोगोन खुसिजोंनो गयफोर खावनानै होबाय। दसे उनाव साहाबो लाबोगासिनो दं। बे गामिया मावपार गामि। औ पेन्ट गिजि गानदों आमाइ आदाना। बिसिनि फिसाला बे। सेराव जिरायदों बिबोनां देरसिननि हिनजाव फैयो। नै बिखुनजोफ्रा नै बेखौ आयं जायो। आयं बिबोनांफ्रा साहा होफैबाय लोंनो। जोङो साहा लाबोदों। सासे बिबोनाङा नै दावदै मामलेट हांसोनि सावनानै होफैबाय। जानो थाखाय दावथ्रोदबाय। जों ज' जालायनोसै लोंलायनोसै। आंखौ हले जानायाव भिडिअ खालामाखिसै आं। आरो गुबुनफोरखौबो जानाय समाव भिडिअ खालामनाय जायाखिसै। आंनि दिनैनि भिडिअआबो एसेयावनो जोब्बाय।